खुलुमबाय दुलाराय बर' ससियेल मिडियाखौ नायबाय थाग्रा गासै बर' रायजो राजानिसिम आंनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय। आंनि मुङा जाबाय बिनोद कुमार ब्रह्म। आं सासे रिटायार्ड फोरोंगिरि। थांनाय मार्च दाननि लास्टआव कक्लाबारि गार्ल्स हाइ स्कुलनिफ्राय आङो रिटायार्ड जादों। बर' समाजनि सासे सिनियर सिटिजेन हिसाबै खायसे बाथ्राफोरखौ बुंनो गोनां दं साननानै आं दिनै मेडिया बिथांमोनखौ लिंना लानानै फंनैसो बाथ्रा एसे बुंफोरथिनो नागिरदों। दा बेवहाय खायसे बाथ्राफोरखौ बुंनायनि आगोल आं बुंगोन, खिन्थु बुंनायनि लोगोसे आंनि माखासे तथ्यखौबो आङो होलांफाबाय थागोन। जों दिनैसिम मोनबाय बर'फोरनि गेजेराव मोनथाम एकर्ड जालांबाय। मोनसे जाबाय BSc, सेकेन्डआ जाबाय BTC आरो थार्डआ जाबाय दाखालि 2020 नि 27 जानुवारिनि BTR एकर्ड। दानिया जों नुबाय BTC आगोलाव BSc जितु एकर्ड जादोंमोन, BSc एकर्ड जानायावबो जेरैबायदि समालोचना जानाय जों नुवाखैमोन। BTC एकर्डआवबो प्राय 17 बोसोर हाग्रामा रायजो खुंखांनायालागै बेबायदि क्रिटिसिजम बारा जों नुवाखैमोन। नाथाय BTR एकर्ड जानायनि उनाव जथेस्थ क्रिटिसिजमखौ जों नुदों। बिभिन्न सावरायनायखौ जों खोनादों। दा मोनसे बाथ्रा नैबे जादों, जेब्लानाखि BTR एकर्ड जादोंमोन दुलाराय बर'फोरा ओरैबायदि रंजादोंमोन। साननै सानथाम दुब्लि गेजेराव हर थायै थायै जायै लोङै बिराद रंजादोंमोन। रंजानांगौनि खोथाखामोन, खारन जे समावनाखि BSc सुक्ति जादोंमोन एबसुआ गावसिनि हाबाफारिखौ फोजोबाखैमोन। आलादा रायजो उपेन्द्र ब्रह्मनि सिमां बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना गाराखैमोन। बिनि उनाव आरो फिन 2003 आव हाग्रामानि जितु BTC एकर्ड बेबो जादोंमोन। बेयावबो एबसुआ गावसिनि हाबाफारिखौ नागारबोआखैमोन। फारसेथिं आरो मोनसे बिराद गिदिर वर्ल्ड फेमास एक्सट्रिमिस्ट हान्जा NDP बिथांमोनाबो गावसिनि हाथियार दिनायखौ नागारबोआखैमोन आरो बिथांमोना आलादा रायजो सोरजिनायनि जि दावहा बेखौ लाखिबाय थादोंमोन। नाथाय फैयै फैयै हरखाबनो 2020 नि 27 जानुवारि खालि मोनसे एकर्ड जाबाय। बे बाथ्रा रायजोफोरनि गेजेराव गोसारबाय। रायजोफोरनि गेजेराव बिराद खुसि जाबाय। जिहेतुके आलादा रायजो नङाबा NDPआ हाथियार गारा, सुक्तियाव फैया। एबसुआबो आलादा रायजो मोनागौ मानि गारा होन्दोंमोन। मोननैबो फैबाय। NDPनि मोनब्रै फ्रेक्सना फैबाय, एबसुआ फैबाय आरो फैबावबाय अल बे UBPO अल बड' पिपुल्स अर्गेनाइजेसन बिसोरबो फैनानै सुक्तियाव फैबाय। गथिखे रायजोफोरनि गेजेराव फोथायनाय फैबाय जे आलादा रायजोआ जामारथारबाय। बिराद फुरथि, लामा लामा दल दामबाय, दुब्लि गेजेराव रंजाबाय, सिमा गैया आरो। जोंबो खुसि जादों सिगांगौमानि। खिन्थु जों सानैसोआ एसे सांग्रांमोन। लोगो लोगो जोङो बेयाव मा दं बे एकर्डआव बेखौ जों डाउनलड खालामना नायदोंमोन। नायनायनि उनाव जों साहित्य सभायाव जिरायदोंमोन। जिरायनाय उनाव सानैसो होनदोंमोन देयार इज नाथिं, बिदि होनखाबाय आरो। खिन्थु बे समाव होननायनि परिबेस गैया, होनजाया। बेनिखायनो जों थाबाय, रंजाबाय, मानसिफोरा फुरथि खालामबाय। दानिया ब्रायनो बर' रायजो मोनमारबायना, बे जोंनि गेजेराव सोंथि थाबाय। दा बे जाबाय थांनाय 2027 नि एकर्ड। बेयाव माखासे बे एकर्डनि सिगनेचारफोरा दंजोबो, गासिबो दंजोबो। ओमफ्राय नैबे जाबाय 2003 नि, बे जाबाय BTC एकर्ड। बेवहाय मा मा दङ बे खोथाफोरा। दानिया बिदिब्ला बर'फोरा रंजानाय बादियै जों आसलथे आलादा रायजोखौ मोनदों ना मोनदिया बेखौ लानानै जोंनाव माखासे सोंनाय फैयो आरो बेखौ बिजिरनायनि गोनांथि दङ। दिनै जोंनि गेजेराव माबा मोनसे संगठना माबा मोनसे फिथाइ लाबोदों। NDPआनो होन एबसुआनो होन माबा मोनसे लाबोदों। बे फिथाइया गेसेव ना गोखै ना गोदै ना गोफा बेखौ मिथिनाय जोंहा प्रयटेन मोन्थाय दङ। आरो जि बुस्थु लाबोदों बे आसलथे दुलाराय बर'फोरनि थाखाय लाबोदों। माने थिग बर'ल' होनला आङो, BTDनि सिङाव थानाय जिमान कमिउनिटि दङ, जिमान हारि दङ, प्रयटेकनि थाखाय बेखौ लाबोनाय जादों। होमब्ला बेखौ मिथिनायनि प्रयजन दङ। नाथाय जों नुबाय, आं दिनैसिम नायबाय, गोबां गोरों गथ'नो सोंबाय आङो, आच्चा नोंथांमोना जे दिनै BTCखौ लानानै बिभिन्न बाथ्रा बुंनानै BTRखौ सापर्ट खालामबाय दङ, एक्सुवेलि नोंथांमोना बे एकर्डखौ फरायबायना फरायाखै? अब्ला गोरों गथ'फोरा होनो
आं फरायाखैलै सार आं फरायाखै बिदिथ' जानाङामोन खोथाया नैबे जोंनि बैसोआ जों दा सिनियराव गोलैबाय जों 60 एबभ जाबाय जोंनि बैसोआ बारा दिन गैला जोङो थैसिगोनानो मोनाबाय जोङो खिन्थु बे रायजोखौ जागोन सोर दानि आथालनियासो रायजोखौ जागोन बिसोरसो खुंनांसिगोन गतिके बेखौ साननांगौन दायित्वआ बिथांमोननि दा बिथांमोननि बेनिफ्राय जों बे बाथ्राफोरखौ लानानै सम सम सावरायो आरो बेखौ लानानै आङो मानसिफोरखौ बुङो जे बेखौ मिथिनो नाजा आरो मिथिनायनि गोरलै राहाया जाबाय गुगोलाव थांनानै नोंथांमोना BTC एकर्ड 2003 डाउनलड खालाम फैगोन BTR एकर्ड 2020 डाउनलड खालाम फैगोन फराय एन्ड कम्पेयार बेखौ रुजुना नायबा बहाय मा मोनगोन नोंथांमोना मिथिगोन आं बिदि बुंबाय थायो खिन्थु गोबाङानो हयथ' नायबाय खायसेया हयथ' नायाखै दाबो फ्रायानो नायाखै आं खिन्थु जि नुबाय फ्रायानो नायाखै आरो बे नायनायनि उनाव माखासे गोरों गोराफोरा खोथा बुंनोबो लादोंमोन नाथाय बुंग्राफोरखौ ओरैबायदि खालामबाय जेरैबायदि बुंबाय खनसे बुंनायसो बुंफिननो हाया जाहैबाय माने अपमान लेथ्रा रायो दालालि थालालि माबा माबि होनो ओमफ्राय बिसोरो गावबा गावनि एस्टाब्लिश जानाय जिथु सनमान बेखौ नस्थ' खालामनो बानानै गोबाङानो बेफोरनिफ्राय गोजानाव थादों खिन्थु बे जोंनि बिराद खहा जादों जे जाथोंसै जोंहाथ' दिन गैला गावसोर मा खालामथों होनना खायसे हगारदों नाथाय बेबायदि थाबाय थायोब्ला जोंहा आरोबाव बांसिन खहा जागोन बेनिखायनो आं बे बाथ्राखौ लानानै गोबां मानसिफोरखौ बुंदोंमोन जे बे बाथ्राफोरखौ एसे सावरायनांगौ बुंनांगौ आरो आं जोंनि प्राइमारि साहित्य सभायाव बुंदोंमोन जे बे बुस्थुखौ लाना खनसे रायलायनि दे ओरैबायदि रायलायगोन माने जास्ट रिड आउट खालामगोन बबाव मा दं जों मिथिलायगोनल' खिन्थु जों खुनु डिबेट जाया आरो खालामनोबो गियो बबेबा पलिटिकेल बायार्स माबा माबि होनगोन गतिके खालामा ओरै जाबाय दा जेखि जाया आङो नै दा बे सुक्तिनि खोथाफोरखौ एसे रायलायनो नागिरदों दा नै बहाय BTR एकर्ड नैबे BTC एकर्ड आरो बे एकर्डफोरा नैबे जिथु 6 शिड्युल टु द कन्स्टिटिउसन बेयाव BS एकर्डआ हाबना दं BTS एकर्डआ हाबना दङ नाथाय BTR आबो हाबगोन नामा दासिम हाबथ'वाखै आरो बे लेखाखौ फरायनायनि बिराद प्रयोजन दं खारन व्हाट इज द 6 शिड्युल बेयाव मा दं व्हाट आर द फांसन मा पावार दं बेफोरखौ मिथिनाया जोंहा अत्यन्त गोनांथि दङ आरो बेखौ आं सेंग्रा हान्जाफोरखौ गोरोंफोरखौ खावलायनो लुबैयो बे लेखाखौ फराय बेखौ फरायनानै उनाव जों खायसे बाथ्राखौ मिथिनो हागोन दानिया BTR एकर्डखौ जोङो नायबाय BTR एकर्डआवबो दं प्रिएम्बल दं BTR एकर्डआव एम्स एन्ड अबजेक्ट दं सेम BTC एकर्डआवबो दङ प्रिएम्बल नैबे प्रिएम्बल बे अबजेक्टिभ बेबायदि दङ बे BTC एकर्डआवबो दं माखासे एनेक्सार स्पेसियेल पेकेज दङ बेयावबो दं स्पेसियेल पेकेज ओमफ्राय दंबावो BTC एकर्डआव BLT फोरनि रिहेबिलिटेसननि खोथा दं नैबाव दं NDFB नि रिहेबिलिटेसन खोथा आं बुंनो नागिरनाया ओरैहाय थारमाने दिनै BTC एकर्ड जानायनि उनाव BTR एकर्ड जायोब्ला BTC नि क्लजफोरा भेलिड थागोन ना थाला BTC नि एकर्डफोरा भेलिड थागोन ना थाला थायाबा खिन्थु डेन्जार आरो थानायनि खोथा गैया खारन बेयावबो दं माने प्रिएम्बल बेयावबो दं एम्स एन्ड अबजेक्ट बेयावबो दं डाबल बेयाव दं NDFB नि रिहेबिलिटेसन बेयाव दं BLT नि रिहेबिलिटेसन एखे लोगोथ' खारबाय थानो हाया बेयावबो दं स्पेसियेल पेकेज बेयावबो दं स्पेसियेल पेकेज दा बिदि होननानै 20टा एकर्ड जाबा 20टा एकर्डआबो भेलिड जाबाय थागोन नामा निस्सय जानाय नङा आरो बेफोर खोथाफोरा दिनै आयेनाव मालाय गोरोंफोरा खालामखाजोब्बाय सियानफोरा बेखौ एखेबारे बरियायै बानायजोबखादों दाना BTR एकर्डआव बिराद गिदिर बाथ्रा जाबाय नैबे बेयाव मा होनदों बेखौ आं फरायबाय थाला टाइमनि खोथा थागोन जोंहा गोरों गोराफोरा फरायथोंसै बहाय मोनसे दं मा एबसु and its associated organizations as well as various factions of NDFB continued with the demand for separate statehood. Negotiations were held with both organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of state of Assam. Assam state ni integrity ko लाखिनानैसो बे सुक्तिया जादों माने आलादा रायजोनि बाथ्राया जोबना फैखाबाय बहाय किन्तु आलादा रायजोखौ फोजोबनायनि दायित्वखौ बिसोर बोरै मोनखो बर' रायजो रावजों सोङाखै आरो आसुरित बाथ्राया जादों मा आगोलाव BTC एकर्ड खालामनाय थांनायनि आगोलाव बर'फोरनि जिमान संगठन दंमोन बयजोंबो रायलायग्रोदोंमोन किन्तु नैबे एकर्डआ ओरैबायदि हाखु दाखु एकर्ड जानोसैयावसो मिथिदों
आरो बहायनो जोंनाव मोनसे कुवेसन थायो 2020 नि एप्रिलाव इलेक्सन जागोन बिटिसि नि ओमफ्राय एकर्डआ जादों जानुवारियाव माने बे इलेक्सनखौ टारगेट दंमोन नामा जानुवारि इलेक्सन माबा जाबाय एकर्डआ जाबाय बेनिफ्राय इन्टारिम गभर्नमेन्टआ जायासै ओमफ्राय एप्रिलाव इलेक्सन जागोन बे कारनाव बे सुक्तिखौ खालामाखैथ' बे मोनसे जोंनाव फैदों आरो नाथाय बे समाव कभिड जानायनि थाखाय कभिडनि थाखाय थांनाय पास जानानै डिसेम्बराव इलेक्सना जाहैबाय आरो बे दिनै फैयै फैयै 2 बोसोर जानोसै बिथांमोननि सरकारा दानिया बै समाव खिन्थु खुनु मानसिजों रायलायनाय जायाखैमोन आरो एनडिबि फ्रेक्सन मोनब्रैखौ लाबोदोंमोनबाबो जों एकेबारे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनो हाबाय आहा माखासे सोर्स दङ एनडिबिनि माने रन्जननि जितु आगदा खान्थि देहारिमु जोंहा क्ल'ज मोनसे टार्म दं आं मिथियो बहुत बाथ्रा बिथांमोना बुंनाय बायदिबा एनडिबिनि लिडारफोरा सुक्तिनि आगोलाव ज' जानानै रायलायनो मोनाखैमोन बिसोर आलदा आलदा हटेल रुमाव दंमोन आरो बिसोरखौ लाबोनानै नैबे जितु मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ फरायनानैसो खोनासंहोदोंमोन इभेन बेखौ स्नेपबो खालामनो हायाखैमोन मबाइलजों गतिके बहाय मा दं खेबसेनि एसेबां गोसोआव लाखिनो सहज नङामोन आरो बेखौ बेबायदि बिथांमोना सुक्तिखौ खालामबाय आरो बहाय मा होनो कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल एन्ड while keeping the intact the territorial integrity of the state of Assam बेखौ बिदि खालामदों आं दानिया सुक्तिया जाबाय सुक्तिनि उनाव रन्जना मिथिबाय मा लिरफ्लांखो माखौ सहि खालामफ्लांखो बिथाङा दुखु फोरमायनायखौ जों खोनादों खिन्थु समाया बारग'लांदों बेनिफ्राय बेयाव मोनसे गिदिर बाथ्रा थाबाय मा सुक्तिनि अखानायै काजलगावआव उरखावगोरा ब्रह्मआ लेक्सार होबाय बे लेक्सारखौ आं दामना होनो हायो आंनाव भिडिअ दाबो दं आरो बयनावबो थागोन बेखौ ओरै माबा खालामबानो जाबाय गुगोलाव थांनानै स्पीच अफ इउजि ब्रह्म एट दि टाइम अफ आफ्टार द डे अफ बड' एकर्ड बिटिआर एकर्ड एट काजलगाव लोगो लोगो फैगोन होमबाना बहाय बिथाङा मा बुंदोंमोन जे गासैबो एनडिबिफ्रा फैजोब्बाय दुलाराय बर' फरायसाफोरनि नाजानायाव बिथांमोना फैनानै सुक्तियाव मा लिरनाय दं नायालाबानो मेगन मिसिबनानै सहि होबाय बेथ' बिराद गिदिर बाथ्रा जादों इमान गिदिर संगठना बेखौ नायालाबानो सहि होदों माने मा बाध्य जादों हयथ' ओमफ्राय बेयाव होनदोंमोन बुजिया जे जोंखौ फोथायनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै बिथांमोना गासैबो सहि होबाय सुक्तिया जाबाय हाग्रामाया दिनै बिटिएडिया गैया माबा बिटिआरआ जाला माबा जाला ओरैहाय बे बिथाङा बाथ्राफोरखौ बुंदोंमोन खोनासंनांगोन दामनानै बेखौ दानिया बाथ्राया जादों बे मेगन मिसिबनानै सहि होदों मानो होनदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै थिग दं दुलाराय बर' फरायसा आफादा जातीय संगठनमोन जाय माने बिसोर थैथां जुजिदोंमोन प्रमद मोननि नाजानायाव बिथांमोनखौ फोथायथाव सानदोंमोन नामा फोथायजाथाव ना जानांगौमोन उनाव बिथांमोनहा सहिबाय खिन्थु दिनै मा अबस्था जाखो सुक्तिनि उनावथ' रन्जन दैमारिया जेलाव थांफिनबाय सुक्तिनि आगोलाव रन्जना जेलावनो दंमोन आरो सुक्तिनि समाव बिथांखौ बहनना लाबोबाय दाना कुवेसन जायो हमना लाबाय जोङो 27 जानुवारिया रन्जन दैमारिनि मोनसे हाबा जुलि बे हाबायाव हिन्जाव गोदानखौ लाबोबाय ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ लाबोनायनि उनाव बेखौ आरो जेलाव लांफिनबाय हिन्जाव गोदाना रायजोखौ सोरजों जागोन बिनि संसारा बोरै जागोन बे बोरै जाखो आरो जुदि इमान गिदिर दाय बा कनभिक्ट बा बेखौ सहि खालामनानै लाबोनांगौ सहि खालामनानै लाबोनोबो अर्थ गैयामोन गतिके बेबायदिहाय एथ' गिदिरै थगायनाया भुल जादों ओमफ्राय दा रन्जन दैमारिया दासिम बेसेरा जेलावनो थानांबाय आरो दाखालि बावै नै भार्डिक मोनसे होबाय हल लाइफ जेलाव थानायखौनो होनबावबाय बहायबो माखासे केराउन हाबनानै दंना जोंहा मोनसे फोथायनाय दङ गतिके बेबायदिहाय बे एकर्डआ जालांदों ओमफ्राय दानिया बहाय होनदों मा अबजेक्टिभ्स अफ एम्सआव बै बिटिसिखौ आगमेन्ट खालामनाय टु एड्रेस इस्यु रिलेटिं बड' रिसाइडिं आउटसाइड आङो जोंनि जेनेरेसनखौ बुंबाय बेखौ फरायबाय था गोबाव जागोन नोंथांमोना फराय बयबो फरायनानै बेनिफ्राय बहाय नुगोन नै बहाय दं टु प्रमोट द प्रोटेक्ट ससियेल कालचारेल लिंगुइस्टिक सेम बहायबो दङ टु प्रोभाइड लेजिस्लेटिभ सेफगार्ड टु एनश्योर एक्सेलारेट डेभलपमेन्ट अफ द ट्राइबेल एरियाज टु रिहेबिलिट मेम्बार्स एनडिबि फेक्सन खिन्थु बहायनो हाबना थानांगौमोन एनडिबिफोरनि कमप्लिट रिलिज बेयाव हाबना थानांगौमोन आरो बेखौ रिलिजखौ जुदि बिथांमोना गनायाब्ला सुक्तिखौबो खालामनो नाङामोन खिन्थु बिथांमोनखौ बाध्य खालामदों आनखि धीरेन बर'खौथ' सुक्तिनिफ्राय बाहेरायाव दोननो नागिरबाय थादोंमोन खिन्थु बिथाङा हाग्रामानि बै समाव एडभाइस लानानै बहाय हाबना थादों नङाबा बिथाङा हारसिं जानानै हयथ' दिनैसिम साजा मोनबाय थागौमोन दा बेखौनो होनबाय मा उनावहाय पिस एकर्ड
पिस दाथ' डिक्सनारियाव सोदोबखौ नायबा मा नुयो जेरानाखि मानसिया माबा मोनसे एन्जय खालामो वानफोरा फुलफिल जायो मानसियाव मोनसे हेपिनेस फैयो बेखौसो पिस होनना बुङो किन्तु दिनै मा नुदों जोङो पिसनि जायगायाव रन्जन दैमारिया जेलाव दङ रन्जन दैमारि माखासे केडारा दिनैसिमबो न'आव फैनानै न'आव थानो हायाखै टाइम टु टाइम वारेन्ट दङ सामन दङ बिभिन्न जायगायाव थाना बिथांमोना एटेन्ड हैनांगौ जेरावनाखि जथेस्थ थाखा फैसा खरस जानो गोनां जादों इज इट पिस बेथ' पिस नङा ओमफ्राय प्रमदआ मा होनो बे समाव जे एकर्डआ जानायनि उनाव दिनै बयबो मानसिफोरा न'आव फैना थाफैबाय बिमा बिफाजों लोगो मोनबाय बिदा फंबाय लोगो मोनबाय सोरखौ बुंनो नागिरदों एबसुखौ बुङोब्ला आं ओरै बुंगोन एबसुआथ' खारथिंनानै थाखुमानानै आन्दल खालामखायाखैना न'आव थानानै खालामदोंमोन एबसुआलाय न'आव फैनानै थाफैफिननो मोननायनि मा खोथा दं थाफैनांगौमोन बैसोरसो एनडिआबो थाफैनो मोननांगौमोन आरो बिसोर दिनै गोजोनै उइदाउट एनि सामन उइदाउट एटेन्डिं एनि कर्ट बिसोरो गोजोनै थानो मोननांगौमोन बेथ' दिनै जायाखै अनेक खस्थ' बिथांमोननि गेजेराव दिनै जादों ओमफ्राय बे एकर्डआव मा दङ नैबे आं माखासेखौ फरायबाय थाला नैबे दङ 3.2 बहाय मा दं 3.1 खौ आं फरायग्रोनि 3.1 Inclusion of village contiguous to BTD and having majority tribal population as demanded by Bodo organization. Bodo organization फोरा दाबिनाय बादियै BTD नि खाथियाव स्टाबाव थानानै माने more than 50% जुदि नांजाबना थानाय गामि दंब्ला बिसोरखौ बेयाव सोनाय जागोन किन्तु बिदिहाय आसलते आयेना मानिया दामाना रायजोफोरा मिथिगोन बै जितु BTC एकर्डआव किन्तु मालाय गामिखौनो मख'ना होथारदोंमोन माखासे माने लिरना होखादोंमोन बेयाव ओरै दङ BTD ना नै दा एरिया अफ प्रप'ज BTC शेल कम्प्राइज all the 3,882 villages and areas to be so notified by the state government गामि मख'दों गामिनि नामफोराबो दङ बेखौ बहनना नायबा मोनो बै माबायाव डाउनल'ड खालामना नायबा मोनो दा बे रोखोम ओमफ्राय बै जितु होनबायना कन्टिगुवास जितु गामि दं बेफोरखौ सोनो हागोन होननानै आं नायबाय दाखालि सोनाबखैथ' गैखाला खोलाखैथ' जाखाया साहाखैथ' गंगार हाजो सानजाखै थांबाय जों साथाम मास्टार बेरायहैदों माने आसलते प्रमदमोननि डायलगा बेसेबां थार दिपेनमोननि जोंनि सानजानि सिमाया 5-9 हाबबाय जों सानजाखै किन्तु जोङो एखेबारे कन्टिगुवास more than 50% बड' पपुलेटेड एरिया जों नुवाखै बेथ' पसिबल नङा गैयाथाय गैया मोनसे सिमा बुना होमोन जे आप टु गहपुर सिमुलगुरि बेयाव बर'फोरखौ बाख्ल' बुख्लैबाबो सोनाय जागोन लिरनांगौमोन बेथ' लिरनाय गैया बेयाव कन्टिगुवास होनना बुङो बेवहायनो मोनसे आरो बाथ्रा फैदों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मा बुंबाय दङ जे बेखौ लानानै रायजोफोरा आतंकित जानो नाङा मानोना बे सुक्तियाव आनडिभाइडेड सनितपुरनि कुनु मोनसे अंशखौ बड'लेण्डआव थिसनगोन होननाय प्रस्ताब गैया बेखौ लानानै रायजोफोरा जेबो गिनांगौ गैया स्वयं मुख्यमन्त्रिया होनबाय दं फारसेखै जोंहा दिपेनमेन्टआ होनबाय दं हाबगोन हाबनायखौ जों बिराद वेलकाम खालामो जों लुबैयो आरोखि जोंबो लुबैथारो ओमफ्राय जों नायबाय हाबथारोबा ओरै रेल लाइननि साहा बिराद बर'फोर दं आप टु सिमुलगुरि बेफोरखौनो सो हायोबालाय किन्तु खोथाफोरा क्लियार जानांगौमोन बेयो फरेस्टआनो जा माबायानो जा बा माने खास्लायनानो जा बे सोथोंमोन किन्तु बेबो दिनै जे अबस्थायाव दङ हिमन्तनि डायलगावनो जों बुजिनाखाय जे जोंनि भबिष्यतआ असम्भब बायदि नुहुरो किन्तु जों लुबैयाखै जे असम्भब ना गारनो जोङो हाबनायखौ लुबैयो किन्तु हाबनायनि लामाया एखेबारे क्लियार दा नङा ओमफ्राय 3.2 आव बेयाव मा लाबोदों Exclusion of villages currently under BTD which are contiguous to non-6 scheduled areas and have majority non-tribal population. Bodoland 6 scheduled जों नांजाबनानै थानाय non-6 scheduled area बेयाव जुदि बर'फोर गुबुन non-tribalफोरा जुदि non-बर'फोरा contiguous दंबा बिसोरखौ एरख'नो हागोन दा बेनि गेजेरजों बिथांमोना बुंनो नागिरदों जे बड'लेण्डनि सिमायाव जुदि गुबुन हारिफोरा रोजा थायोबा जोंहा बड'लेण्ड दानायाव आख' फाख' जागोन गैयाथाय गैया जों हरनांगौ बेथ' बाथ्रा जानो नाङामोन बेखौ एरख'ना जोंनि माखासे गामि थाबोगोन आरो बबे रायजोआव बबे जाथि मोनसेल' दङ इमान दिन बिसोर मानिबोबाय 17 बोसोर बिसोर मानिना फैखाबायानो गतिके बिसोरखौ एरख'नायनि मा खोथा दङ ओमफ्राय बेयो जोंजों मानिना सोलिबाय दंमोन लाखिनांगौमोन ओमफ्राय दाना 3.3 डेन्जारास बर' ससाइटिनि जेनेरेसननि थाखाय आं बुंखाबाय
मोजां आन्दाज ला increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribal. Very dangerous. मा होनदों बड'लेण्डनि एरियाखौ एसे दानखा दुनखा खालामनानै 60टा समष्टि बानायनाय जागोन आरो बर'फोरनो होखानाय जितु ट्राइबेल रिजार्भेशन बेबायदिनो सिदा थागोन नुनायाव खिन्थु सहज माने 60 समष्टि जायोबा जोंनि समष्टिया बारायगोन बायदि नुदों बारायगोन अब्लासो जुदि बिटिसि एकर्डआ भेलिड थायोबासो जागोन कारण बिटिसि एकर्डआव लिरनाय दङ बिटि एकर्डआव लिरनाय दङ ओरैहाय समष्टिनि खोथाया क्लियार दङ नै A provision will be made in para 2 आं फरायबाय थाला बहाय फरायला गथ'फोरा जोंना रायजोफोरा फरायगोन बड'लेण्डआव माने 40टा समष्टि थागोन 40टानि 30आ थागोन कमप्लिट एसटी 5आ थागोन ओपन माने एसटी प्लस जेनेरेल आरो 5आ थागोन कमन माने स्पेशल बियो होमबाना जा 30आ अलरेडि रिजार्भ खामोन आरो आउट अफ 5 जों आरो मोनबावगौमोन तारमाने एसटी फोरजों बे अरायबो डमिनेट जाना थानायनि मोनसे चान्स दंमोन किन्तु जुदि दिनै बिटिसि एकर्डआ इनभेलिड जाबायबा बै 30आथ' गैला 30आ गैला होमबाना बे मा जागोन जोंनि कन्स्टिटिउशनेल रिजार्भेशना बेसे कन्स्टिटिउशनेल रिजार्भेशना जोंना जाबाय आउट अफ 110 होमबा आउट अफ 60 जों बेसे मोनगोन 6 होमबानिया बड'लेण्डखौ सोर खुंगोन उनाव बिराद गिदिर कुवेश्चन आं बेनिखायनो बेखौ दानि रायजो जोंनि बर' रायजोफोरखौ बे पस्टखौ मोजां फरायजानो लुबैयो आनकि आं बड'लेण्डनि दा खुंग्रा बिथांमोनावबो सोंहरनो लुबैयो मिडियानि गेजेरजों नोंथांमोना रिप्लाइखौ हो मा हाबनानै दं नोंथांमोना ओरैनो सिङाव जा बुजाफोर दंमोन जागोन नामा बे क्लियार जानांगौ बस्था ओरै थानांगौमोन इभेन आफ्टार द एकर्ड अफ बिटिआर एक्सेप्ट द उमुक क्लज अफ द बिटिसि आदार विल बी भेलिड बे थानांगौमोन गैया कारण बिएसि एकर्डआ बिटिसि जानायाव इनभेलिड जालांदों बिटिसि एकर्डआ जुदि बिटिआरआ एक जायोब्ला बेबो इनभेलिड जागोन जायोब्ला नोंनि बै 30 + 5 + 5आ बेयो खामानि गैला आरो बेखौ देनां आयेनजों गेलेगोन मालाय आयेनाव मा लिरनाय दं बेखौ लाना बुंगोन गतिके बे 30 + 5 30 माने 5 बेयो जोंहा गोमागोन जों मा मोनहैगोन आउट अफ 100 जोङो 10 मोनो आउट अफ 60 जों 6 मोनगोन बे बेसेबां सैथो नंगौना नङा सोरबा जुक्ति होनानै बुंब्ला आं मोजां मोनगोन आरो बिथाङा बुंनांगोन जे आफ्टार द एकर्ड अफ बिटिआर बिटिसि एकर्डआ भेलिड थागोन ना थाया आंनि मथे थाया मानो थाया बेयावबो दं प्रिएम्बल बेयावबो दं प्रिएम्बल बेयाव दं एम्स एन्ड अबजेक्ट बेयावबो दं एम्स एन्ड अबजेक्ट बेयाव दं स्पेशल पेकेज बेयावबो दं स्पेशल पेकेज बेयाव दं एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन बेयाव दं बिएलटिनि रिहेबिलिटेसन पेरेलेलथ' खारबाय थाया गतिके जुक्तिखौ आंबो खोनासंनो लुबैयो सेनियर होननानै आं रोंजोबगौ आं दाबि खालामाखै मिथिनो आंबो लुबैयो ओमफ्राय मोनसे बुस्थुखौ आं इनायनो बाजादों आंनि नामा बिनद ब्रह्म आंखौ आइ आफाया खांबाय जन्म होदों नामखौ दोनो बिनद ब्रह्म आंनि आइ आफाया आंखौ फेदेरनो हायाखिसै मोजांहाय सोरबा सासे आंखौ फेदेरबाय फोलावबाय हमना प्रमदआनो आंखौ फेदेरबाय माने फोलावबाय फेदेरबाय ओमफ्राय बिथाङा आंखौ गोरों लेखा गोरों बिराद मोजां खालामबाय मानसिखौ बिदिनो आं नामखौ सोलायगोन नामा आंनि खर'आथ' फेरब्रै जायाखै आंनि आखायाथ' फेरबा जायाखै आंनि आथिङाथ' फेरथाम जायाखै इयाव मा होनदों नै दा एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट बिटिएडि शेल बि रिनेम्ड एज बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन कम्प्राइजिं एरिया कभार्ड आन्डार बिटिएडि बिटिएडिआनो बोनना लानाय जायगाखौनो बिटिआर नामल' सोलायनाय जागोन आहा बिराद गिदिर आपत्ति दं बहाय मानो आपत्ति दं जारिमिना मोनसे जातिनि बिराद गिदिर आयना बे जारिमिना मानसि समाजनि गोरोन्थि मोजांखौ दिन्थिनानै आगोलखै दावगालांनायनि जोंनो मदद खालामो आरो बै बिटिएडिखौ जायफोरा सृष्टि खालामदोंमोन गोबां मानसिया ब्लाड सेड खालामदोंमोन गोबां मानसिया खस्थ' मोन्दोंमोन बिसोरनि बियो मोनसे दानाय सिन बेखौ जों अनार होनांगौ जोंनि सेनियर जोंनि गोजामफोरखौ जों अनार होनांगौ बिटिएडिखौ डिलिट खालामनायनि गेजेरजों बिथांमोननि बावनायखौ जोङो नाकस खालामनाय जादों आरो नामखौ सोलायनाय मा अर्थ दङ जुदि एरिया बिनोबा आरो बिखौनो जुदि बारायगोनबा नों पावारखौ बारायना लाबानो जाबाय किन्तु दिनैसिम खुनु सिमा बारायाखै मायाखै बेनो बि दङ गतिके बे नामखौ सोलायनायनि मा अर्थ दङ
बेथ' एख' मोजां जायाखै बेयो बर'फोरनि आगोलनि मावथिफोरनि थै अरखो मुगैनाय नेवसिनाय जादों आरो बेबायदिनो थांबाय थागोन नामा होमब्ला दिनै जायफोरानाखि मावबाय दं बिटिआरनि लिडारफोर जानानै बिथांमोनाबो मोनसे समाव नेवसि जालायगोन होमबाना जाथिनि जारिमिनानो गोमालांबाय थागोन जोंहा होमबाथ' बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा जागोन गतिके आं बे नामाकरण नमेनक्लेचाराव आंहा बिराद आं बेक्तिगतभाबे आं इसेबो सहायनो हाया आङो बिटिआर माने बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट बिटिआर शेल बि रिनेम बेखौ आं बुङाखै दै रायजोफोर नै बेखौ फराय बै बिटिआर रेकर्डखौ फरायना नायबानो जाबाय बेथ' बिराद आपत्ति खालामनो गोनां मानो सोलायनांगौ जाखो बेदिनो ओमफ्राय जोंनिया बहाय नामाकरण दंखायोमोन आरामसे नैबे माबा बिटिसिनि आगोलाव बे माखासे गोदान आरो बहाय माखासे कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट खालामदोंमोन ओमफ्राय सुक्तिनि उनाव जोंहा प्रमद बाबु सारा गेदेर मिथिङाव बुंबाय जे जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दाबाय रिजना बेसेबांबा गुवार बिराद गिदिरनो मानोना नर्थ इस्टनि बे सातखान रायजोखौ लानानैसो रिजन होनना बुङो खिन्थु रिजना मा बुस्थु नै बहाय नायदो बेवहाय नायोब्ला नैबे संबिजितनि बेयाव मा दङ नै बे रिजनाव ओरै दङ बे पेराग्राफ 1 आव दं दै 1 2 if there are different scheduled tribes in an autonomous district be under the 6th schedule day the governor may by public notification divide the area or areas inhabited by them into autonomous region district council ni सिङावनो थानानै जुदि बबेबा कमिउनिटिया बे डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गभर्निंखौ जुदि सेटिसफाइड नङाबा बिसोरो गभर्नरनाव बिनानै गभर्नरनिफ्राय आलादा रिजन दाफिननो हायो माने उइदिन दा बड'लेण्ड गुबुन रिजनबो जानो हायो दा खिन्थु आबा नै बहाय मा दङ ओमफ्राय पावारफोरखौ नै गभर्नर मे बाय पाब्लिक नटिस मा खालामनांगौ इनक्लुड एनि एरिया इन दा पार्ट्स ओमफ्राय एक्सक्लुड एनि एरिया क्रिएट ए निउ अट'नमास डिस्ट्रिक्ट इनक्रिज दा एरिया अफ एनि अट'नमास डिस्ट्रिक्ट बे माखासे पावारमोन बाट बेयाव मा होनो दङ प्रभाइडेड that nothing in this sub paragraph shall apply to the Bodoland territory areas district गभर्नरनि बे पावारखौ बै एकर्डआव एमेन्डमेन्ट खालामनानै पुरा बातिल खालामना दोनदोंमोन बेसे मोजांमोन दायो दिनै बड'लेण्डआव मा जाबाय दं बिटिआरआव बै दा बर'फ्रा होख्रावबाय दं आरो गुबुनखौबो एनकारेज खालामगोन नैबे क्लज करागोन बिटिआर बिटिडि गैला बै 6 शिड्युलनि बै गभर्नरनि पावारा गैला खारन बातिल जाबायबा बेथ' थानाय नंलाना बै बिटिसिनि जितु एमेन्डेड बुस्थु बेथ' थानाय नंला थायाबा गभर्नरा बे पावारखौ बाहायफिनोबा बिटिडिनि सिङाव गुबुन कास्टफोरनि थाखाय आरोबाव गुबुन रिजन दानायनि सान्सआबो थाफैसिगोन मा मोजां जाखो बेयो गतिके बेबायदि खोथा दिनै बेल' नंबावा ओमफ्राय जोंहा थांनाय माबायाव नैबे क्लजखौ लाबोदोंमोन बिटिआरआव 6.3 आव Government of Assam will initiate measures to provincialize school and colleges established in BTD and Bodo medium school outside BTD as per special need and requirement. मा होनबाय सुक्तिनाव बड'लेण्डनि सिङाव थानाय जेसेबां स्कुल दं नट अनलि बड' गुबुन गासैबो प्रभिन्सियेल जागोन आरो आउट अफ BTD बर' मिडियाम स्कुलफोरा प्रभिन्सियेल जागोन खिन्थु बेयाव मा होनदों as per special need and requirement as per special need requirement जुदि गभर्नमेन्टआ बुङो नो रिक्वायर आरो बेहा जुदि माखासे क्राइटेरिया गैया बहा जागोन बेयो दिनैसिमबोथ' प्रसेसखौ नुवाखै दा होनबाय जाबाय जागोनानो बे जाथारगोन होनबाय दङ खिन्थु आसाम गभर्नमेन्टआ एसेबां गोरलै बेखौ मावनो हानाय बुस्थु नंखाया बेखौ मावा बेखौ दायो स्कुल एबलिश खालामनोसो दंबाय दङ स्कुल एबलिश खालामनाय अबस्था दंबाय दङ जोंनि खाथियाव गंब्रै जादों आंनि बे खाथि खालायाव मोनसे फुंबिल एमइ स्कुल एबलिश जाबाय बैयाव एडिटिएस जाबाय बै बाथौपुरियाव जाबाय बाथौपुरि एमइ स्कुल सकादलाव बिदिनो आरो बै कारहानायाव जेरावनाखि जोंहा मन्टु बर' एमसिएलए मास्टार मावोमोन बिफर माने बिकामिं दा एमसिएलए बेयावनो मास्टारमोन बिथाङा एट द टाइम जास्ट बिफर दा इलेक्सन बिथाङा बेखौ रिजिगनेसन होदोंमोन गतिके बेबो मोनसे स्कुल बे गंब्रै स्कुला जोंहा गोमाबायसो जोंहा स्कुला बारायनांगौमोन प्रभिन्सियेल जानांगौमोन खिन्थु बे बुस्थुआ दा दिल्ली जाबाय आं बे जायगा फिसा जायगानि उदाहरन होदों बेबायदि बे सारा बिटिआर बेसेबां दं खुनु सिमा गैया दा बेबायदि खोथा माखासे बेनिफ्राय जोंहा
आगोलाव बिटिसिआव मा दंमोन डिसि आरो एसपिआ आउट अफ पावार थागौमोन माने जोंनि कन्ट्रलाव थायामोन आरोखि माने माबा जोंनि जितु डेभेलपमेन्टनि जि खामानि बहाय बिथाङा बाहेरायाव थागौमोन बिथांमोना मात्र ल' एन्ड अर्डार थागौमोन एबार मा होनबाय जोंहा माबाया प्रमद बाबुनि सरकारा जे जों डिसिखौ जोंनि सिङाव लाबोबाय जों डिसिखौ बाहायनो हाबाय बाहादुरि माबोरै बाहायखो बेयाव लाइजाम गांसे दं आं फरायना होनो आङो थारमाने ओरैनो बुंब्ला रायजोफोरा फोथायनाय नङा होननानै आं फरायनो नागिरदों नैबे 4 जुनाव इसु जानाय मोनसे अर्डार बे 4 जुनाव जानाय अर्डाराव बै जे जोंनो 40 पावार होदोंमोन 40टा पावार बेखौ जोंहा पुरा निजाहाय आयेन बानायनो हायो बहाय रोखा रोखा लिरनाय दं बड'लेण्ड अट'नमास काउन्सिला बै 40टा पावारखौ निजा बबेहाय आयेन दानानै बेखौ कारजकरि खालामनो हायो बे बुस्थुखौ बे नैबे लाइजामनि गेजेरजों डिसिनो हरबाय ओमफ्राय डिसिनो होनबाय मा डिसिखौ जों बाहायनो हाबाय खिन्थु मा लिरनाय दं नायदो नै आङो गासै फरायला ओमफ्राय मा होननाय दङ फार्दार दे उइल माने डिसिफोरखौ होनदो दै दे उइल प्रिपेयार एनुवेल एक्सन प्लेन and get it approved by the Principal Secretary BTC with respect to the subject entrusted above for the purpose of their performance appraisal to be forwarded annually to the Personnel Department Government of Assam. DC आनो बै 40टा पावारफोरनि सायाव एक्शन प्लेन लागोन एनुवेल एक्शन प्लेन ओमफ्राय बेखौ BTC नि प्रिन्सिपाल सिम एप्रुभ लागोन ओमफ्राय बेखौ बे मनिटरिं खालामगोन बेनि सायाव कमप्लिट दायित्व लागोन आरो व्हाट द आउटकाम बिनिफ्राय मा फिथाइ जादों बेखौ बिथाङा पार्सनेल डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसामनोसो हरगोन नट टु द चिफ अफ बिटिसि डिसिखौ जों बहा बाहायनो हाखो डिसिखौथ' बड'लेण्डआ एपइन्टमेन्ट होआ डिसिनि माबा मोनसे कमप्लेन होयोबा आसाम गभर्नमेन्टआसो होगोन आरो आसाम गभर्नमेन्टआसो बेनि सायाव एसिआर लिरगोन जोंनि बिटिसिआ लिरनो हाया बे रोखोम माखासे जोङो जोबोद खस्थ' नुदों सेनियर समाजा ओमफ्राय सेनियर समाजा बेखौ खस्थ' नुनानै जों दिनै बिराद बिजिरदों गोबां दङमोन आं दा टाइमनि खोथा थाबाय नैबे आं दा खावलायनायनिखायनो सेंग्राफोरा बयबो फरायनानै बेखौ बयबो मिथिनो नाजा ओमफ्राय स्पेसियेल पेकेजाव मा लिरदों बिटिआरआव मा लिरदों बिटिसिआव मा लिरदों स्पेसियेल पेकेजा बेसेबां दं बेवहायथ' गासै 48 दं बिटिआरआव 48 स्पेसियेल पेकेज दं बेवहाय मा लिरदों Government of Assam may earmark a sum of rupees 250 crore per annum for a period of 3 years. बबे 3 years को लादों बबे year को up to 2050 सिम थागोन नामा एकरनिफ्राय लायोबा दिनै बोसोरनि जानोसै नङा होमबा एकरनिफ्राय लायोबा बोसोरनि जानोसै आरो एनादार 1 year दंबोयो दायो बे 48टा स्किमखौ माब्ला मावगोन बेसे मावनो हाखो आरो फैसाफोरखौ बेसे दिहुननो हाखो आरो ओमफ्राय मा होनदों बे फैसायाबो ओरैसो दोङो मा होनो गभर्नमेन्ट अफ आसाम मे आरमार्क होनो हागौसो दोङो नट सेल ओरैसो जानांगौमोन जे माने पार इयार 250 crore फ्रम द गभर्नमेन्ट अफ आसाम एन्ड सेन्ट्रेल सेल बि प्रभाइडेड सेलनि बाबा एसे कमान्डिं उइलनिख्रुइबो आरो जरबाव आरो बिटिसिनाव दङ उइल दङ एसे गोलाव जाबाबोथ' उपाय गैला बाथ्राफोरखौ क्लियारबो बहननांगौ जाबाय नालाय नङाबा आरो बेखौनो खायसे माबा हमलायगोन नै ओरै दंमोन in order to accelerate the development of the region and to meet the aspiration of the people the government of India will provide financial assistance of rupees 100 crores per annum for the 5 years 5 बोसोरनि थाखाय आरो बेखौ होनदोंमोन will provide in a may earmark अच्छा मे जाबाय होबायानो दे दिनै 250 crore जुदि बोसोरथाम मोनोबा जों 1500 कोटी मोनगोन 1500 कोटीया बोसोरथाम थाखाय बोसोरथामाथ' बोसोरनि थांबाय बोसोरसेयाव बहनजोबनो हागोन ना आरो बेखौ मा होनदों बहाय लिरनाय दंखायो नै बै स्पेसियेल पेकेजफोरखौ सोर मावगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया नै बेखौ मावगोन गभर्नमेन्ट अफ आसामा बेखौ मावगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ मावगोन गभर्नमेन्ट अफ आसामा बेखौ मावगोन बेबायदि दा जों आसलते ब्लाइन्डलि खोथाफोरखौ बुंलायबाय थानाङा जुक्ति बुंनो नांगौ रायलायनांगौ प्रत्येकआनो फरायनांगौ प्रत्येक बर'फोरा फरायनाय खारन जोंनो माबा मोनसे फिथाइ दं फिथाइया गोखा ना बिसो गोनां ना गोदै बेखौ जों मिथिनो नांगौ दा बेनिखायनो आं खावलायो ओमफ्राय बहाय
बिटिसि एकर्डआव मा दंमोन नै बे बिटिसि एकर्डआव मोनसे बिराद मोजां बाथ्रा दंमोन जोङो अरायबो आपवार्ड जानांगौमोन खिन्थु जोङो मा जादों बेखौ आं एसे फरायनो नागिरदों थारमाने ओरै दङ बड'लेण्डआव 12 जन इएम थागोन माबायाव बिटिसिआव 12 जन इएम थागोन आरो बिनिनो सासेया जागोन चिफ सासेया जागोन डिपुटि चिफ आरो बिथांमोना जादों फुरा माने केबिनेट मिनिस्टार नै There shall be an executive council comprising of not more than 12 executive members, one of whom shall be the chief and another one the deputy chief of the said executive council. There shall be adequate representation for the non-tribal members of the executive council. The chief and the deputy chief of the council shall have the status equivalent to the cabinet minister and other executive members equivalent to the minister of state of Assam for protocol purposes in BTC area. किन्तु दानिया मा जादों दानाथ' पन्सायतनि मेम्बार बायदिसो जाना दं गतिके बिराद साननो गोनां बाथ्रा जादों बे एसे मोजां बेनिख्रुइ साबसिन लाबोमोन जों वेलकाम खालामगौमोन आरो दाबो बेनिखायनो जों माखासे सिन्था खालामो गमामायनि बिटिआरआ जुदि एकर्ड जायोब्ला बिटिसिआ कमप्लिट इनभेलिड जायोबा जोंनि सेफगार्डआ माबायदि जागोन आरो दिनै बेखायनो सोरबा बायदि पिएल होदों दा पिएल होनायखौ बया मोनदों मानो पिएल होखो नायदोब्रा एसे नाय मानो पिएल होनो गोनां जादों मा दं मारो इयाव आंथ' बहुद गोरों गथ'नाव सोंबाय फरायथ'वाखैलै सार फरायनाय जायाखैलै सार फराय खारन भबिष्यतआ बहायनो हाबना दं जोंनि जिउआ बहायनो हाबनानै दङ ओमफ्राय दिनै सिक्स शिडिउल होनबाय थादों सिक्स शिडिउलाथ' टटेलि आरो नैबे माबा दै नैबे जितु पावार एन्ड फांसन बे सिक्स शिडिउलाव नैबे संबिजिराव दंखायो किन्तु बेयो स्पेसियेलि बड'लेण्डआ लाबोदोंमोन एमेन्डमेन्टनि गेजेरजों बै जे डेपुटि चिफ थागोन आरो इकुइभेलेन्ट टु दा माने केबिनेट मिनिस्टार जागोन बे स्पेसियेल लाना फैदोंमोन आरो बेनिखायनो बै समाव कार्बि आंलं डिमा हासाव गुबुनफोरा बुंदोंमोन बर'फोरनि अट'नमास सिक्स शिडिउला बहुद सायाव बिथांमोना जोंखौ दा दुखु खालामो नोंथांमोना मानो खोमाना लाखो होननानै दाखालि जन इंटिकाथार जायनाखि मोनसे समाव माने क'क्राझारनि डिसिमोन आरो बिथाङा प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुहुत मावलांदोंमोन बिथाङा बहुद बाथ्रा बुंदोंमोन जों बिथांमोनखौ सोलोंना लानांगौ मिथिना लानांगौ ओरैनो इमसनेलि फटनो माबा मोनसे होनानै जोङो बाथ्राफोरखौ दानगारनो नाङा दा बेयाव गोबां बाथ्रा दं बेफोरखौ फरायनांगौ सेंग्राफोरा स्पेसियेल पेकेजनि खोथा दं माबा माबि बाथ्रा दङ ओमफ्राय दायोथ' बिएलटिनि केडारफोरा मालाय सोब रिलिज जाजोब्बाय जाहा एनडिपि ना मा जाना थाखो ओमफ्राय बिराद मोनसे गेदेर बाथ्रा जाबावदों आरोबाव दा जे बिटिआर एकर्ड जादों बै बिटिआर एकर्डफोरनि क्लजफोरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनांगौबा बेखौ टाइम टु टाइम प्रेसारखौ सोर होगोन टाइम टु टाइम प्रेसार होग्राया जानांगौ मोनसे प्लेटफर्म थानांगौमोन दायो बे प्रेसार होग्राया मोनसे प्लेटफर्म थालांबाय एबसु मोनसेया जाबाय इउबिपिअ बिसोर होनो हागोन ओमफ्राय एनडिपिआ गावस्राना दंमोन खिन्थु मोजां खबर दाखालि मोनसे दाफिनाय बिसोर इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि बिथांमोना बिनि गेजेरजों प्रेसार होनो हागोन खारन दिनै प्रमदआ हालिया प्रमदआथ' नंलाना एबसु नंला बियो आरो जुदि इउनाइटेड एनडिपि गैयामोनब्ला रन्जनाबो हालामोन गबिन्दआबो हाया थिरेनाबो हालामोन खिन्थु दा गबिन्दमोनाथ' एनडिपिआव गैला बे जे बुंनो हाया दा बियो आयेना बुङा बेखौ बुंनायनि अधिकार बेहा गैला बै प्लेटफर्म दिनै आसाम एकर्ड जादों बेसेबां बोसोर आगोलाव बे आसाम एकर्डखौ सोर इमप्लिमेन्ट खालामनो नारसिनबाय थायो आसुआ खालामबाय थायो आसुआ खालामो आरो बै पार्टिया आगोलाव जुदि माबा दंबा खालामगोन किन्तु उनाव जानायफोरा बे जाया नै दा बेनिखायनो बे मोनसे डेन्जारास बाव ओमफ्राय मोनसे खालामनो हायो बिटिआर गभर्नमेन्टआ किन्तु बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि गाबोन कमप्लिट बिजेपि जायोबा हमना लाबाय नेक्स्टआव बिजेपिआ फैजोब्बाय बे बिजेपिआ बिटिआरखौ गभर्नमेन्ट सालायबा बिसोर इमप्लिमेन्ट खालामनो होगोन ना रिपिल खालामगोन बिसोरथ' बातिल खालामसो बुंगोन बिराद गिदिर बाथ्रा बेनिखायनो दिनै एबसुआ बे प्लेटफर्मखौ रैखा खालामबाय थानांगौ प्रेसारनि आरो इउबिपिआ लाखिनांगौ ओमफ्राय जोंहा दा इउनाइटेड फराम फर एक्स एनडिपि बिथांमोना जयै बेखौ टाइम टु टाइम नारसिननांगौ दिनै खैबार नारसिनखौ जों खबर मोनाखै बेखौ आसलते प्रेसाराइज खालामनांगौ अब्लासो इमप्लिमेन्ट जागोन नङाबा किन्तु बहुद संबिधाननि खोथाफोरा ओरैनो थालांबाय थायो गतिके बेबायदि माखासे बाथ्रा बेल' नङामोन अनेक दंबावो दाथ' टाइम टु टाइम जों बिदिनो रायलायबाय थागोन ओमफ्राय समय मथे जों कुइसनफोर फैबा जों बिदि बहनबाय थानांसिगोन
ओमफ्राय दाखालि दा आं दिनै माखासे बाथ्रा बुंबाय बे ससियेल मिडियायाव बुंनायाव जोंखौ मा होनलायगोन आं दा मानो बुंदों आं सेनियर हिसाबै बुंदों दे सेनियर सिटिजेन जाबाय बर' समाजनि जोङो आरो जों बुङाबा सोर बुंगोन जोंनि जारिमिनखौ सोर मिथिनो आंथ' बुंबाय प्रमदआ जेब्ला जन्म जायाखैमोन आं जेल जाखांबाय प्रमदखौ आक्रमन खालामना बुङाखै आं प्रमदखौ लानानै दिनै मानो बुंनो बेनिबो मोनसे कारन दं आङो 74आव जेल जादों आरो आं अब्ला खनसे थैखांबाय माबोरै थैदों गायनाय गोलाव जासिगोन आं आन्दलन खालामदों आं मिथिया क्लास 8आव फरायो आन्दलन खालामना जाला ब्लकआव पिकेटिं खालामबा हरखाबनो ट्राकआव माखासे मानसि फैनानै गाग्लोबफैदों माखासे फख्रियाव बारसोमबाय मेथेंगा सिङाव सोरबा थाखोमाबाय हुलाबारजों सुबाय गनजों नाख्रेबबाय ओमफ्राय आंखौ सिलाइ खुन्दाजों दैदों नैबे खर'आव आं हायाव गोलैना थादों सेन्ट्रेल जानानै पुलिसफोरा आंखौ गाग्लिदों दसे उनाव आं थर बायनानै खारदों आरो अब्लाबो सासे बारिनिफ्राय हारसा मानसिया नैबाव आंखौ गोदोनायाव सुदोंमोन अलपल' नांदों ओमफ्राय आं खुनुरुखुम थांनानै फैफिननो हादों बेबायदि आङो बै समावनो 1974आव आन्दलन खालामनायाव बाहागो लाफैनो मोननाय बिनि उनाव पिटिसिनि आन्दलनजों बारसोमनो मोन्दोंमोन उन्दैबाबो बिनि उनाव एबसुनि आन्दलनाव न' बां गारना खारदों न' सावजादों आंहा फंबाय दाखालि सासे गोमाबाय NDP आव हाबनानै आहाबो आं दा बोरैबाबा फंबाय थैनायखौ मोजांबो मोनबाय नैबे कारनाव आंनि फंबाया जुदि थैयामोन दा जुदि फैफिनोमोन नंनायनि नङिनि सामोन मोनगौमोन खोमा बेबो बै पिस एकर्डआव नंनायनि नङि सामोन मोनगौमोन आरो बियो थांबाय थानांगौमोन थाखा फैसा बाहायनो बे हयथ' लेबार मावनो फैसा दिहुननो गोनां जागौमोन गैयाथाय गैया जिबनखौ बावनो ओंखारदों बावलांबाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा NDPनि मोखांफोरखौ नुबा एखेबारे बिराद दुखु नाङो अनेक जालाखाद बिलाखाद जाना दङ आरो बेखौनो होनबाय दं शान्ति सुक्ति व्हाट डाज मिन दा पिस बेखौथ' बिराद गिदिर बाथ्रा आरो बेखौ बुंनो नाङा आसले बुंबाय थानो आं बिराद लाजियो गतिके आं बे कारनाव बुंदोङो जे दा होगोन बे माने दाखालि बावै रिटायार जानानै आन्दलनजों जेबो लोब्बा गैयै मानसिया हनै गुब्ला ओंखारलायबाय होनना बुङो आन्दलनाव दङ न' सावजादों न' गारनानै थानांदों पुलिस मिलिटारिनि उत्पात सानफ्रामबो सोरांनाय लोगो बिलिफाङाव आंनि आइया पुलिसनि अत्याचाराव थैलांदों अनेक खस्थ' मोनदों जोङो गतिके आन्दलन जोंहा कमप्लिट शेयार दङ आरो जोंल' नङा बै समनि मानसिफोरनि स्पिरिटआनो बेलेगमोन प्रत्येक मानसियानो रमान हांखोनि आन्दलन बादै बारसोमजोबोमोन बै समनि माने बोराय बेन्थ सेंग्रा सिख्ला बयबो माबायानो बेलेगमोन जोंनि मुदानो बेलेगमोन पिटिसिनि आन्दलन आलादा रायजोनि बयबो ओंखारोमोन बड'लेण्ड आन्दलन खुनु खोथा गैयामोन बयबो ओंखारदोंमोन गतिके बै समनि मानसिया प्रत्येकआनो कन्ट्रिबिउसन दङ आं बेखायनो बुंदों नङाबा आंखौ होनलायगोन अबेनिफ्राय गुब्ला ओंखारगोन होननानै जा जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दङ ओमफ्राय प्रमदनि बाथ्राखौ लाबोनाय कारना नैबे दाखालि 18 आगस्तआव बर'फोरनि जोंहा रिनाउन्ड स्कलार बिनेश्वर ब्रह्मनि थैनाय सान फालिनायाव बै गौरां दै सेरावमोन नामा जायगाया आं थाङाखै खिन्थु आं मिथिदों आरो बिथांनि बुंनाय बाथ्रा आंनाव दङ आंनाव भिडिअ फुटेज दङ बिथाङा बुंबाय माने साननैसो सिगाङाव ससियेल मिडियायाव आंखौ खास्रि बिस्रि ओरैबायदि बुंबाय सयज' खालामथावा जोंनियाथ' खायसेया बुंबाय मा बांद्रायबायलै बिना बुंनोसै नामा बेखौ होनोसै नामा आं बुंदों न' माने प्रमदआ बुंदों आरो न' लेट हिम स्पिक प्रमदआ बिदि बुंदों दाना कुवेसना गिदिर हाबना दङ दिनै बर'फोरनि गेजेराव मिडिया गैया बारा असमिया मिडिया जानांगौमोन बे बाथ्राखौ बारे बारे रिपिट खालामनानै कुवेसन खालामबाय थांमोन साংবাদিকफोरा मा बुंनो नागिरदों होनोसै नामा मा होननो नागिरदों लाइफ थ्रेटेनिं आरो बे होग्राफोरा सोर बियो प्रमदनावनो सोंलायनो हायो बेथ' बिराद गिदिर कुवेसन हाबना थाबाय आरो बियो समाव रिपारकेसन बियो माबा जागोन आरो रिफ्लेक्ट जाबाय थागोन बियो बे बाथ्राया बे रिफ्लेक्ट जागोन बेखौ आं बुङाखैमोन हानाय नङा आंनाव दं भिडिअ फुटेज बयनावबो दं ओमफ्राय बहायनो होनबावबाय बिथाङा माखासे रिटायार मानसिफोरा आगोलाव गावनि साख्रिखौ लानानै एन्जय खालामबाय आरजिबाय स्रि थाबाय खबर गैया नै दा गुब्ला फैनानै बिराद जातिनि बाथ्रा बुंनो नागिरदों दा आंखौ बुंथावथाव खिन्थु आङो साहित्य सभानि 14 बोसोर सार्भिस होबोदों बै माने कक्लाबारियाव जानाय जितु साहित्य सभानि सेन्ट्रेल साहित्य सभा बेनि आं रिसेपसननि सेक्रेटारिमोन बेखौ कमप्लिट बानायनानै आङो बेंक 9,000 जेराव जना दंबाय आं 24 लाख थाखा होदोंमोन गरसे फैसा दाहार गैयामोन
बेल' नङा सेन्ट्रेल ब्रह्म धर्मखौ खुंफुंना होदोंमोन आं बेवहाय आरो बेजों फैसा माखासे गालांनो बेजों अफिस पाक्कानो एसे लुदोंमोन बेल' नंबावा दुलाराय ब्रह्म माने बाथौ धोरोमनि बिराद मोनसे महासभा जादोंमोन बेनि मुल आर्निं सर्स हिसाबै आं खामानि मावदोंमोन गथिखे जों बबाव गैया आरो बे ओनसोलाव एबसुनि बे आन्दलननि पिरियडनि उनाव जोंनि गेजेराव मा जादोंमोन दायना बुथारलायनाय मोनसे बिराद गिदिर बेमार जादोंमोन बेयाव आङो बे ओनसोलाव साहित्य जोंनि बर' साहित्य सभा आसाम साहित्य सभा पुलिस एबसु आसु जेसेबां दं बयखौबो लाना आं बिनिनो आफादगिरि जानानै बे दायना फोथाय होबथा जुथुम दानानै गोबां मानसिफोरखौ थैनायनिफ्राय रैखा खालामनो हादोंमोन गतिके कन्ट्रिबिउसन नागिरोबा आं दिनै फोरमान होबाय बेनिफ्राय बिथाङा बिदि खालि बुंबावदोंमोन जे खायसे मानसिफोरा ओरैबायदि बाथ्रा बुङो जेन आखायाव पिस्तलसो लाखादों आं प्रमद सारखौ खावलायगोन नोंथाङा सिप जानानै खायसे बाथ्राफोरखौ जेरै मेरै बुंबा गथ'फोरा बिनिफ्राय गाज्रि इन्डाल्स मोनो बेखौ एसेमान बुंनायखौ आं बाजादों आरो बुंनो नाङामोन खावलायगोन बेनिफ्राय बेल' नंबावा जोंनि गेजेराव अनेक बाथ्रा ओंखारबाय थायो जे नंबाबो नङाबा हाग्रामाया 17 बोसोर रायजो खुंलांबाय आरो 17 बोसोरा माने 2 इयार्सआ जादोंमोन इन्टारिम गभर्नमेन्ट नङा होमबा बेनि उनाव 15 जाबाय माने इलेक्टेड बडि दानानै बेखौ मा होनबाय थायो जाख्ल'जोब्बाय 17 बोसोराव जेबो मावासै होनबाय थायो आं फिसा उदाहरन होनि आंनि न'निफ्राय आं जेराव स्कुलाव मावदोंमोन सिके हाइ स्कुलाव आगोलाव बै सिके हाइ स्कुलाव आं थांनाय लामायानो दोंथाममोन मोनसे ओरै दावधाराजों गिदिंबा 5 किल'मिटार जायो सिमलाजों गिदिंबा 8 किल'मिटार जायो ओरै गेद्दा गिद्दि आंनि गामि गेजेरजों थांबा 3 किल'मिटारनि बारा जायो मोनसेबो लामाया मानसि थाबायथावना नङामोन खिन्थु 2000 नि उनाव दा बे लामाया मेगन नुसिनानै गारि सालायजायो दावधाराजों थां नोंनो 10 मिनिटबो नांला सिमलाजों गिदिं 10 मिनिटाव मोनगोन ओरैहाय थां 5 मिनिटबो नांला बेफोर बोरै फैखो बे फिसा उदाहरनसो होदों आङो बेल' नङा बै दुमनि हाथाव थांबा जों लामा गैयामोन बर' बाजार दानि जितु हेड अफिस मसलपुर लामा गैयामोन दानि जितु सालबारियाव थांनाय जोंनि साब डिभिजन अफिस लामा गैयामोन बे बोसोरनियाव मावबाय नामा जोंहा इउ पि पि एल आ आं ओरै बुंनो नागिरदों हाग्रामानि आं माबा खालामाखै दै प्रपागान्दा खालामाखै आङो ओरै बुंनो नागिरदों जे मावनायखौ मावनाय होनना बुंनांगौ ओरै बुं जे 17 बोसोराव बिथांमोना जेसेखिनि मावदों बेयो खिन्थु सेटिसफेक्टरि जायाखिसै बहुद हाबावगौमोन जोंनो होदो जों मावनोसै बिदि बुं जाख्ल'नायथ' नङा दाथ' ओरैसो होनो रायजोफोरा हाग्रामाया जाख्ल'दोंमोन माने बिलाइ गांसेखौ जाख्ल'बा एसे खाख्लाब खुख्लाब बिलाइ थायो आरो दानिया जाजोबदोंनो मन'जोब्बायसोनो आं होनाखै जाग्रा रायजोफ्रासो होनबाय थायो मावदों नामा मोनफा मोननै आंथ' दाखालि नुबाय मामोन बे इन्टार 6 सिडिउल प्रिमियार लिग फुटबल खेला फाथिबाय बेफोरबो मोनसे खेला आं बाख्नायगोन बया जायाखै बेफोरबो मोजां जादों मानोना माखासे जोंनि सेंग्रा गथ'फोरखौ बिनिफ्राय माखासे सिन्था गाज्रि सिन्तानिफ्राय जोङो डाइभार्ट खालामना लाबोनो हागौ आरो बिसोरखौ जोङो बेस्थ' लाखिनो हागौ आरो बिसिनि जितु रोंनाय बेखौ जों दिन्थिनायनि गेजेरजों जों बिथांमोननि जिबन दानायाव जों मदद खालामनो हागौ नाथाय बहायनो मोनसे खोथा जाबावदों आरोबाव दाखालि फाइनाल खेलायाव बिटिआरआ देरहाबाय देरहानायनि उनाव जोंहा गबिन्दनाव सोरबा साংबादिका सोंबाय डिपुटि चिफनाव अब्ला बिथाङा होनबाय जे खेलायाव बिटिसिआ चेम्पियन जादों नाथाय खेलाया मिज'नानो साबसिन जादोंमोन आरो बेनि कारना जाबाय मा थांनाय 17 बोसोराव माने बिपिएफ सरकारा खेलानि इनफ्रास्ट्राक्चार जेबो मावलाङासै बेथ' बिराद गोरोन्थि बै मसलपुर बाथौपरियाव जादोंमोन बे इन्टार 6 सिडिउल प्रिमियाम लिगआ बे स्टेडियामा सोर बानायनाय जिखिनि दं बेखौ सोर बानायनाय आरो बै जितु डिमा हासावआव जादों माबायाव मामोन डिमाकुसियावथ' आं मिथिनायाव नङाबो जानो हागौ दे आं मिथिगौ खिन्थु बे कमलि एमएलए बिथाङा माबा एसे रेजेर होदोंमोन बेजोंनो एसे साखोन सिखोन जादों क'क्राझारनि साइ बेखौलाय सोरथो बानायनाय बे साननैसोआव बानायब्रबबाय नामा नोंथांमोना आरो बिदिनो सालबारिनि बै जितु जोंनि स्टेडियाम बेफोरखौ सोरथो बानायनाय दा एसे मावनायखौ मावनाय होननांगौ बुंनांगौ जे आरो मोनसे खोथा जोंनाव समस्या जोबा वान इज आनलिमिटेड वान एराइजेस वान आफ्टार एनादार आरो थानांगौ माने डायनामिक ससाइटि मोनसेयाव आंखालनि जोबनाय थाया डायनामिक ससाइटियाव मोनसे आंखालनि जोबनाय थाया आरो आंखाला माब्ला जोबगोन जेब्ला थैगोन थैबा जोब्बाय खिन्थु बर'फ्रा जिहेतुके दावगालांबाय दं समस्याया जाबाय थागोन आरो बै समस्याखौ फेस खालामनो थांनो नाजानाया जाबाय जोंनि मोनसे आसायानो जाबाय जिबननि मोनसे गुबुन नाम
आसा थायोबानोथ' जों थांना थागोन आरो बे आसा थायोबा जोंनाव मावनाय फैगोन खिन्थु अभाबा जुदि जोबोबा मानोथो मावबावनो दंबावो जा जेबोआनो गैला गतिके दा बेबायदि खोथाफोरखौ आं दिनै एसे बुंनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आंनि उद्देश्यआ जाबाय मा आं मुलत' खावलायनो नागिरदों जोंनि दानि आथाल सुबुंफोरखौ एकर्डफोरखौ फराय बिएससि बिटिसि एन्ड बिटिआर एकर्डखौ फरायनानै मा दं बहाय एसे कम्पेयार खालाम गमामायैनो दानि स्कलारफोरा बुंनाय बाथ्राफोरा बेसेबां सैथो जेराव मेराव आबेगिक भाबै हेंथा होनांगौ होनना होबानो जाया दिनै जोंनि जिथु अबस्था बे अबस्थाफोरा जोबोद खैफोदाव दं जों लासै लासै फारि जोंना थार्ड आरो ग्रेड 4 नै बेवहाय बिएससि एकर्डआवबो लिरनाय दं बिराद मोजां लिरनाय दं बे बिएससि एकर्ड फरायबा मोनगोन जे थार्ड एन्ड ग्रेड 4 खौ एपइन्टमेन्ट होनायनि आरामसे अधिकार दं होननानै लिरनाय दङमोन एपइन्टमेन्ट होनायनि फरायबाय था गोबाव जायो आरो फरायाबाबो माखौबा थालाङा नै The Bodoland Executive Committee would have powers to appoint class 3rd and 4th staff within its jurisdiction for implementation of scheme connected with the subject enumerated in Schedule A. नैबे एआव मा दं बेफोरखौ लानानै बेयाव मा दं गासै 38 दंमोन बे डिपार्टमेन्टफोरखौ लानानै माखासे साख्रिफोरखौ होनो हानायनि अधिकार दंमोन दाथ' गैला फरेस्टनि रयेल्टी दा फिक्सेसन खालामनायनि बेखौ बोखानाय अधिकार दंमोन दाथ' बेखौबो सेना लांबावबाय होनना खोनाबाय मा दंबाय दालाय दा बिटिसि अफिसावथ' आं दाखालि गले गले थांबाय दंमोन लांदां मानसिफोरानो गैया आरो मानसि माखासे ओरैनो जलायलायबाय थायो खामानियानो गैया सोरबा लुदु गेलेदों सोरबा ओरैनो टेन्टावनानै टेबोलाव टाइम पास खालामदों दा बिदि होनबा ओरै होनगोन नामा जे खामानिखौ जों मावखाजोब्बायबालाय माथो मावनो थांबावनो खिन्थु दाथ' डिसि अफिसावसो मानसिया थोन जायो खारन एभ्रि माबायानोथ' एवसो जायो नालाय दा बे रोखोम ओमफ्राय डेभेलपमेन्टनि खेत्रआव दाखालि एप्रिलाव जितु जानाय 2002 नि जितु बड'लेण्डनि एसेम्बलि बेवहायथ' माखासे कुइसन एन्सार दं बेखौ नायबाथ' दा गोदानै मावनायनि गावथायनि नुथायखौ फोरमान गैया जा इउपिपिएलनिफ्राय दा आं इउपिपिएल थिग बुङाखै जाहा एकर्डनि उनाव जिहेतु इउपिपिएल सरकार दाबाय नालाय इउपिपिएलनि खोथा फैबाय ओमफ्राय माने बिपिएफखौ होनबाय थायो गेजेर गेजेर आं ओरै बुङाखै जे बिपिएफखौबो मोजांद्राय मावदों फोजोबदों बेखौ बुङाखै खिन्थु जथेस्थ मावदों आरो जोंनि गेजेराव माखासे कनफ्लिक्टखौ लाबालाबानो मावनायनि गेजेरजों कम्पिटिसन खालामनांगौ होमब्लानो रायजोनि हाखौ मदद मोनबाय थागोन बेखौ लुबैयो गतिके आंनिफ्राय आं दिनै एसे बाथ्रा लाबाय बुंबाय ओमफ्राय जोंनियाव सेनियर आरो जुनियरनि गेजेरजों मोनसे बिराद माने गेप जाबाय दङ सेनियर मालाय माबायाव इन्टारनेशनेलाव मा जायो on 21st August 21st आगस्तआव इन्टारनेशनेल सेनियर सिटिजेन डे फालियो आरो बिनि गेजेरजों सिनियर सिटिजेनफोरखौ सन्मान होनानै बिसोरनि माखासे डेडिकेसन बिसोरनि मावनायफोरखौ गोसोखांना रायलायनानै उननि माथाफोरखौ माने एनकारेज खालामो थिग बिदिनो 2 अक्ट'बरावमोन नामा बियो 2 अक्ट'बर ना 1 अक्ट'बर ना 2 अक्ट'बर 1 अक्ट'बर जागोन बियो बहायबा जाबाय मा इन्टारनेशनेल अल्डार पार्सन्स डे फालिबावो आरोबाव बेबो बिदिनो खिन्थु जोंनियावथ' जों नुवाखै दा जोंनि गेजेराव सेनियरफोरनि प्रति माने बिराद मोनसे ब्लेम जेबो मावाखै जेबो रोङा बेबायदि थानो नागिरो खिन्थु जों माखासे सेनियरनाव गोबां जारिमिन हाबना दं आरो बेनिखायनो सेनियरखौ खावलायनो लुबैदों सेनियरफोरा गिनांगौनि खोथा गैया खोथाफोरखौ स्रां बुंनांगौ ओमफ्राय जोंनि दानि उन्दै जेनेरेसनखौ मोजाङै दैदेनलांनायनि प्रति जाहा दायित्व लानो नांगौ बेफोरो बिदिनो माखासे खोथा दंबावो टाइम टु टाइम जों बुंलांबाय थासिगोन बुङाबा जानाय नंला जिहेतु जों बुंलांबाय थासिगोन दा आङो एसे गोबाव टाइम लाबाय कुइसन खालामबाय दङ दै माने जोंहा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बिटिसि एकर्डफोरा जुदि इनभेलिड जाबायब्ला बिराद डेन्जार बेखौ लानानै जोंनि जेनेरेसना भाबि मानोना 3.3 आव दहाय फरायना होदोंमोन 3.2 आव फरायना होदोंमोन 3.1 आव फरायना होदोंमोन दानि बिटिआर एकर्ड मा दं फराय होमबाना बाथ्राफोरखौ मिथिगोन बेनिफ्राय समालोचना खालामनो लुबैयाखै माने दानि सरकारखौबो बिथांमोना 2 बोसोरल' जादों मावगोन नामा मावनायखौ लुबैदों खिन्थु माखासे प्रतिश्रुतिफोरखौ ओरैनो होलाबायनो नाङा जेरै जोंहा दाखालि बावै इलेक्सनाव होनबाय
within the 3 months after the election हानि पाट्टाफोरखौ होगोन वेलकाम बिराद मोजां मोनदोंमोन जोङो खिन्थु दाथ' बारबाय गैया जागोन ना बेयावबो सन्देश दङ गतिके ओमफ्राय जितु दा बै माबाया गामि इनक्लुजन बेथ' गेदेर बाथ्रा नै दा खिन्थु एक्सक्लुजनआ अर्डार जाबाय दं केस होदों माबा होदों ओमफ्राय आगोलनि सरकारा बै डिब्रुगड़आव बड' एमआइएलनि इउनिभारसिटि गायसनना हैदोंमोन बिभिन्न इनफ्रास्ट्राक्चार जोंनाव जादोंमोन लामानिफ्राय अफिसनिफ्राय दा जानायफोरखौ जों नुदों बयबो बेनिखायनो ओमफ्राय मोनसे खोथा बर्तमाननि सरकारा बुंदों बे 17 बोसोरखौ जाजोब्बाय 17 बोसोराव जेबो मावाखै बे बाथ्राया खिन्थु रायजोफोरा बाथारबाय खोनासंनो हा बेखौ मा होननाय जायोब्रा होनो रायजोफोरा दा 17 बोसोराव जेबो मावाखै होननाया मा होननाय जायोब्रा हा जों गामिनि लामाखौ सोरथो मावनाय बिसोर फैनायनि आगोल जादों बैलाय बोरै जानाय होननानै रायजोफोरानो बुङो गतिके बेखौ जों बायदिया बुंनो नाङामोन आरो बिथांमोनानो बेखौ बुंबाय थायोब्ला खिन्थु गावनो माइनास पइन्ट बियो बेखौ बुंनो नाङा जेबो जायाखै होननायखौ बुंबाय थानो नाङा जानायखौ बुं ओमफ्राय जों गोदानै मा लानानै बुंबाय था मावलांबाय था जोंबो लुबैगोन ओमफ्राय दा जों जि नुबाय जों सावरायो जोंनि गेजेराव गमामायैनो बिटिसि एकर्डआ थायोब्ला गाहाम जागोन ना बिटिआर आयेन जाबा गाहाम जागोन गैयाथाय गैया बिटिआर एकर्डखौ खायसेया बेनिखायनो डिनाउन्स खालामना साबसिनसै नामा होननानै बोरैबाबा बिदिनो जाहैदों दा आं बुङाखै दा खिन्थु तुलना खालामबा नायबा मोनो जुदि जोंनि बस्तुआनो गासिबो गैया जायोबा मा जागोन बे आरो दासिमबोथ' बिटिआरआ जायाखैना बे सुक्तिफोरा बिधान सभायाव पास जानांगौ बिधान सभायाव पास जानानै बे रायजो सभायाव थांनांगौ लकसभायाव पास जानांगौ राष्ट्रपतिया सहि होनांगौ अब्लासो बे एक्ट जायो दाथ' जायाखै बे मेयार ओरैनो मोनसे रायलायनायनि गेजेरजों टेबोल टकनि मोनसे डिसिसन बायदि जाना दङ गतिके आं दिनै बेखिनिखौ बुंनो भाबिदोंमोन आरो बुंनायनि गेजेरजों आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो नागिरदों एसेमान रायजोफोरा सांग्रां जा सम दंबावो आरो दा मोनसे दाबो जोंनाव दंबाय दङ दा जोंथ' माखासे पावारखौ खोमाबाय जों जुदि जोंनि गेजेराव जोंखौ फोथांना लाखिनो लुबैदोंबा दा मोनसे सुबिदा दं बे सुबिदाया जोंना आल्टिमेटलि बर'थ' जोंना बिटिएडिनि माबा खालामनाय जों हायोबा ज' जा दाबो इउपिपिएललाय बिपिएफलाय ज' जानानै सरकारखौ दा होमबाना जोंनि पावारखौ जों आरो लाफिनजोबनो हागोन दाथ' जों मालायनि गेस जानानैसो सोलायबाय दं थांनाय इलेक्सनाव हाग्रामाया जेनाखै हाग्रामाया 17टा मोनदों बिपिएफआ माने मा रायजोनि गेजेराव बिपिएफनि प्रति अनसायनाय दाबो दं इउपिपिएलआ 12टा मोनदोंमोन आरो बेजों बे गुबुनखौ लानासो सरकारखौ दाबाय गतिके निजाहाय जेबो पावार गैया दाबो बिथांमोना जुदि बुङाबा जेबो मावनोनो हाया दिनै टाइम थायोबा आं संबिजितनि बुहुत बाथ्रा फरायबो होनो हागौमोन उनावफोर आरोबाव समय मोनबा आं बेबायदि आरो लाखिबावसिगोन